खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 17 नं सुबाइजार ब्लक कंग्रेस कमिटि मावख'खौ थांनाय मैया बेखेवबाय। बिजनी जिल्लानि सिङाव थानाय 17 सुबाइजार ब्लक कंग्रेस कमिटिनि मावख'खौ 17 नं सुबाइजार बियाबनि सिङाव थानाय अक्सिगुरि दखाननि खोलाहा 17 सुबाइजार बियाबाव मैया बेलासियाव बेखेवनाय जाबाय। 17 नं सुबाइजार बियाबनि मावख'खौ कंग्रेस दलनि गागि दैदेनगिरि मेहेदी आरम बराया बेखेवना होयो। लोगोसे बे हाबाफारियाव कंग्रेस दलनि गोख्रों दैदेनगिरि गर्जन मुसाहारि, एमएलए आब्दुल बाथेन खान्दो आरो 17 सुबाइजार बियाबनि कंग्रेस दलनि बिजाथि बिनिमय बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव गर्जन मुसाहारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव गासै 40 बियाबावबो बिजाथि फसंगोन आरो बेनिनो 7 निफ्राय 12 नि गेजेराव बिजाथिफोरा देरहासार जागोन होनना बुंथियो। लोगोसेनो खौसेथिनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिथां गर्जन मुसाहारिया। बिथांनि बायदिब्ला खौसेथिनि थाखाय बिथाङा जेब्लाबो थियारि आरो फैगौ बिसायख'थिनि उनाव इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानानै सरकार दायोब्ला जोबोद मोजां जागोन। बेनि अनगायैबो बिथां गर्जन मुसाहारिया मा बाथ्रा बुंथिखौ फैजों आबुङै मिथिना लानि। जोंनि इतिमध्ये अबजार्भार कमिटिया सारा बिटिडिआव 40टा समस्तिनि मादाव जोङो ब्लकफ्राव गिदिंजोब्बाय, थारमाने समस्तियाव गिदिंजोब्बाय आरो बे समस्तिफोरखौ नायै सबसे साबसिन समस्ति जेराव बुदा रेडि, जेराव मण्डला रेडि आरो जेराव ब्लकआ रेडि। दा बे हिसाबै सुबाइजारा बिराद मोजां। दा मोनसेल' जिनिस बावहाय जोंनो नांगौआ जाहैबाय जोंनि टीम, जोङो बिथांमोनजों खनसे जिरायबावगोन। बे टीमा जुदि रेडि जायोबा जोङो डेफिनेटलि बे मेहेदी आलम बरा दाङ'रिया मुखपात्र होननाय बायदि जे जोङो सुबाइजाराव फेक्टर जागोन, जोंखौ बाद होनानै पलिटिक्स खालामनो नागिरनाय भुल जागोन। आरो मानास सेरफाङा जोंहा इतिमध्ये सासे केन्डिडेट ओंखारदों। बिथाङा चिरां जिल्ला इउदिनो आफादगिरिखा। बिथाङाबो जेबायदि ढौ लाबोदों सेंग्राफोरखौ लानानै मिटिं माथां खालामदों। मण्डला रेडि जोबखा आरो ब्लकआथ' रेडिखासै। बुथ कमिटिया 60% रेडि जाबाय। दा बे हिसाबै जों आसा खालामदों बे मोननै समस्तियाव जोंनि प्रेजेन्टआ खोब गोहोम गोग्लैगोन आरो। फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि बेवहाय माबायदि मोनबेसेसो बियाबाव 40टायाव फ्राय 40टायानो रेडि दा। देबरगावआवल' जोङो केन्डिडेट मोनथ'वाखै, मोननो हागौ दा बे सप्तानि गेजेराव। आदारवाइज फ्राय 40टायानो कंग्रेसआ केन्डिडेट होनो रेडियानो जाबाय आरो। 40टा बियाबाव मोनबेसेसो आसा खालामदों? जोङो बांद्रायखौ लायाखै। मोजाङै जुदि नाङोब्ला एआइसिसि आरो एपिसिसि आरो बिटिसि रिजनेल जुदि कअर्डिनेसना मोजां जायोबा जोङो 7टानिफ्राय 12टासिम देरहानो हायो। दा एक्जेक्ट फिगारखौ जोङो बुंनो हाया। फैगौ बिसायख'थि जे फिथाइ मोनखांनायनि उनाव नोंथांमोना सोरजों बाहागो लाफागोन? डेफिनेटलि जोङो कंग्रेसआ बिजेपि बायदि दखल खालामा। नोङो नायदो, हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खोथाखौ बुंदों जे बिसिडिसिखौ बोखारनाय। बिसिडिसिया जोंनि 6 सिडुलाव बियो गामियारियावहाय गामि डेभेलपमेन्टआव बे बिसिडिसिनि थ्रुयै जोङो मावो। दा बेखौ बोखारनो नागिरनाय माने बिथाङा 6 सिडुलनि जे जोंनि मोन्थाय बेखौनो बिथाङा समर्थन खालामाखिसै। अब्ला बिथांनि बुंनाय आरो दिलीप शइकिया बिजेपिनि प्रेसिडेन्ट, बिथांनि बुंनायजों मा पार्टिखौ जागोन? दा बेनिफ्राय नुबाय जे बिजेपिया बेसिकेलि हिमन्त बिश्व शर्मायानो जा आरो दिलीप शइकिया आसाम बिजेपिनि आफादगिरि बिथां बुंनायानो जा, बिथांमोनहा एक्सुवेलि बेलेन्स ब्लक 6 सिडुल बे समर्थन गैया। दा बिजेपिया बेहायनो आरो बिसिनि हिडेन मोनसे एजेन्डा बेयो दिनै बेरखांबाय। बिथांमोना बिटिसिआव उन्नयननि जेबो सिन्था खालामाखै। दा बेखायनो इउपिपिएलआ निस्सय खोब साफार जादों आरो बिपिएफआबो साफार जादों। दा बेखौ नायोब्ला जोंनि लक्ष्यआ एक्सुवेलि 26आव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दानायनि रोखा फारसेजों थांबाय थादों। जोङो बिपिएफ आरो इउपिपिएलखौ लानानै स्टेटआव गभर्नमेन्ट दागोन आरो बे हिसाबै जोंथ' दखलखारि नंखाया नालाय, बिथांमोनखौ लानानैनो जोङो माबा मोनसे बिटिआरनि जौगानायखौ मावोब्ला जों मावगोन। खौसेथिया जायोब्ला मोजां, जोंहा प्रब्लेमानो गैखाया। जिहेतु जोंजों नङाब्ला खुनु आन्सलिक दला नोङो स्टेटआवनो जा सेन्ट्रेलावनो जा माबा मोनसे मावनो नाजानाया जाफुंसारगोन आं बेखौ नुवाखै। बे हिसाबै खौसेथि जानानै इउपिपिएल आरो बिपिएफआ मेक्सिमाम सिट लानानै जुदि गभर्नमेन्ट दायोबा बे मोजां खबर। आंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया।